নৱকুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াই হয়, আমি চিডলি বাই ইলেকশ্যনত আগত হীৰা শৰণীয়াৰ লগত আমি আলোচনা কৰিছিলোঁ। আৰু মই ভাবোঁ যে কোকৰাঝাৰ বা বিটিআৰৰ আটাইবোৰ অঞ্চলে বিকাশৰ গতিৰ লগে লগে ধুনীয়া হৈ গৈ আছে আৰু গৈ থাকিব। স্যাৰ, আপোনাৰ কাৰ্যকালত এটা ধনাত্মক পৰিৱৰ্তন পাইছে। বিটিআৰ আৰু বিটিচিৰ বাবে আজি দিনটো এটা গৌৰৱময় দিন। আমাৰ বিটিচি সচিবালয় নিৰ্মাণ হোৱাৰ পিছত EM আৰু MCLA সকলৰ কোৱাৰ্টাৰ নিৰ্মাণ নোহোৱাৰ বাবে বিভিন্ন EM MCLA সকল ভাড়াঘৰত থাকিছিলে, জনতাই লগ পোৱাত অসুবিধা হৈছিলে আৰু তেওঁলোকৰ নিজৰ মাজত সমন্বয়ৰো অভাৱ হৈছিলে। বহুজনৰ কোকৰাঝাৰত ঘৰো নাছিলে, ওদালগুৰি মাজবাট তামোলপুৰৰ পৰা অহা যোৱা কৰিছিলে। আজি আমাৰ এটা বহুদিনীয়া অভাৱ পূৰণ হ'ল। 20টা EMৰ কোৱাৰ্টাৰ হ'ল, 30টা MCLAৰ কোৱাৰ্টাৰ হ'ল আৰু ভৱিষ্যতেও ইয়াক আৰু যদি প্ৰয়োজন হয় ইয়াক সম্প্ৰসাৰণ কৰাৰো ব্যৱস্থা ৰাখি থোৱা গৈছে। ৰাজ্য চৰকাৰে 100 কোটি টকা এই প্ৰকল্পৰ বাবে অনুমোদন দিছিলে। কিছু বছৰ আগতে বিটিআৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য প্ৰমোদ বড়ো, UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আৰু মই ইয়াৰ আধাৰশিলা কৰিছিলোঁ আৰু এই অনুষ্ঠানকেইটা আধাৰশিলা কৰাৰ পিছত উদ্বোধন কৰাৰো আজি আমাৰ সৌভাগ্য হ'ল। মই বড়োলেণ্ডবাসী ৰাইজক আজিৰ দিনটোত অভিনন্দন জনাইছোঁ। চাওক, ইয়াতে কোকৰাঝাৰৰ বা বিটিআৰৰ EM MCLA সকল থাকিব। অলপ আগলৈ গৈ কোকৰাঝাৰ বিশ্ববিদ্যালয়ৰ স্থায়ী কেম্পাছ নিৰ্মাণৰ কামো লাহে লাহে আমি আৰম্ভ কৰিম আৰু মই ভাবোঁ যে কোকৰাঝাৰ বা বিটিআৰৰ আটাইবোৰ অঞ্চলে বিকাশৰ গতিৰ লগে লগে ধুনীয়া হৈ গৈ আছে আৰু গৈ থাকিব। স্যার, আপনার কার্যকালত खुलुमबाय रायजोफोर, बिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर, दिनै आं मानो आरोबाव भिडिअ लानानै फैबावखो होननानै बुङोब्ला आं नैबे जोंनिनो बारग' शिब हाग्रामा महिलारि सारनि सोमोन्दैनो भिडिअखौ लानानै फैदों। गिबियाव नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंनानै लाग्रो, बेनि उनावसो आं भिडिअनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनानै होगोन। फै अब्ला जोङो बिथांनि भिडिअखौ एसे खोनासंनानै लाग्रो। প্ৰমোদে চব ইয়াত বস্তু চিণ্ডিকেটত বস্তু দেই। প্ৰমোদ বড়োই যেনেকুৱা কথা দিছে সেইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয়। কৰিব ইচ্ছা থাকিলে বহুত কাম কৰিব পাৰিলে হয়, সি ইচ্ছাই নাই। সি BTCটো বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে, কথা সেইটোৱে। 5 বছৰ চলাইছে, আজি 5 বছৰ কমপ্লিট হ'ল। আজি 27 জানুৱাৰী। তো যেন হওক, প্ৰমোদ বড়োই যেনেকুৱা কথা দিছে সেইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয়। কৰিব ইচ্ছা থাকিলে বহুত কাম কৰিব পাৰিলে হয়, সি ইচ্ছাই নাই। সি BTCটো বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে, কথা সেইটোৱে। আজি স্যার বৈঠকত কি কি আলোচনা হ'ল আপোনালোকৰ? আমাৰ আজিৰ বৈঠকত এনে যোৱা 19 তাৰিখ আৰু 20 তাৰিখত যিটো দুদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেঞ্চ হৈছিলে, ইয়াত যিখিনি ৰিজলিউশ্যন পাছ কৰিছিলোঁ সেইটোকে আমি স্ক্ৰুটিনাইজ কৰিছে আজি। আৰু নতুনকৈ আমি আজি এই 10 ফেব্ৰুৱাৰী যিটো অবজাৰ্ভ কৰা হ'ব আমাৰ দলৰ পৰা, সেইটোকে আমি ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ কৰিম বুলি আমি আজি ডিচিশ্যন লৈছে আৰু BTC একৰ্ডে। আৰু আমি 2টা কমিটি বনাইছোঁ। একটাটো হ'ল কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে 2025 নিৰ্বাচনত কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে স্ক্ৰুটিনি কমিটি 5জনীয়া। আৰু একটাটো হ'ল 2025 যিটো নিৰ্বাচন BTC নিৰ্বাচন, ইয়াৰ মেনিফেষ্টো ঠিক কৰিবৰ কাৰণে এনেকুৱা আমি ৰিজলিউশ্যন পাছ কৰিছোঁ। সেইখিনি 2025 BPF গঠন কৰিব, BPF চৰকাৰ গঠন কৰিব, এইটো ফাইনেল। নৱকুমাৰ শৰণীয়াই আপোনালোকক যোগদান নাই, নৱকুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াই হয়, আমি চিডলি বাই ইলেকশ্যনত আগত হীৰা শৰণীয়াৰ লগত আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে 2025 আমি কেনেকৈ একেলগে মিলি পেলাই আমি BTC চৰকাৰখন বনাব পাৰি। তাৰ কাৰণে আমি কিছু ৰণকৌশল কৰাৰ বাকী আছে। আমি বহিম, হীৰাৰ লগত আমি বহিম। হীৰাই যিহেতু উইলিংলি সি আমাৰ দলৰ লগত মানে এলায়েন্সত থাকি
হয় থাকিলেও বা নাথাকিলেও কেনেকৈ আমি এডজাষ্ট কৰি পেলাই কাম কৰিম সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম মিত্ৰতাৰ কথাটো সেইটোৱেই এলায়েন্স হয় না এলায়েন্স হৈ পেলাই খেলিম না এলায়েন্স নোহোৱাকৈ কিছু এডজাষ্ট কৰি পেলাই খেলিম সেইটো আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম কিন্তু ছাৰ এবাৰ BTCত বিজেপিয়ে নিজাববী খেলিব কিবা প্ৰত্যাহ্বান হ'ব নেকি বিজেপি আপোনাৰ লগত আফটাৰ অল মানে এই BTCৰ যিটো ৰাজনীতি সেইটো যদি আজিৰ দিনত চোৱা যায় তেতিয়ালৈ 1 নম্বৰ পজিশ্যনত BPF আছে ছেকেণ্ডত BJP আছে 3 নম্বৰতহে UPPL আছে এই হিচাপত BJPয়ে এইটো নিশ্চয় ক'ব আমি অকলে খেলিব পাৰিম বুলি কিন্তু মুখ্যমন্ত্ৰীৰ আপোনাৰ ভিতৰুৱা কিবা সম্পৰ্ক এতিয়া আছে নাই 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 মোৰ লগত এনেকুৱা ভিতৰুৱা নাই বিটিআৰ ৰেকৰ্ডত একো মানে উন্নয়ন কাম বিটিআৰ ৰেকৰ্ডতো কি আছে কি নাই আপোনালোকে চবেই জানে মুঠতে BJP পজিশ্যনটো আজিৰ দিনত BTC অঞ্চলত ছেকেণ্ড BJPৰ পজিশ্যনটো আৰু BPF হিচাপে 1 নম্বৰত আছে 3 নম্বৰত UPPL আছে 4টা বছৰ কি ক্ষেত্ৰত প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ 4টা বছৰ নহয় 5 বছৰ হ'বলৈ গৈ আছে এই এপ্ৰিল মাহত 8 তাৰিখ পালে 5 বছৰ কমপ্লিট হ'ব উন্নয়ন কি দেখিছে উন্নয়ন একো নাই উন্নয়ন একো কৰা নাই জিৰ' UPPL দলৰ পৰা মানুহ অহাৰ সম্ভাৱনা আছে UPPLৰ পৰা মেলা MLA মেলা EM MCLA আহিবৰ কাৰণে যোজা চলাই আছে মানে লিংক কৰি আছে আৰু কি কৰিব আহিব কিন্তু আপুনি প্ৰমোটে সব ইয়াত বস্তু সিন্ডিকেটত বস্তু দেই नंगौ रायजोफोर जोङो मिथिबाय हाग्रामा महिलारि सारनि जे BPF बिथांमोना सिगांनि समावबो 10 बोसोर गुबुन हारिखौनो MP फसंनानै बर' हारिनि थाखाय जे मोननो गोनां मोनथाय बेफोरखौहाय पार्लामेन्टनिफ्राय बिख'नानै लाबोनो रोङाखिसै बर' हारिनि हेंथायैसो बर' जोनोम होनायखौहाय जोङो नुबोखादों दा बेफोरखौ नुबोसेयावबो आरोबाव BPFनि शिब हाग्रामा महिलारि सारा मानो नब कुमार सरनियानि पार्टिखौहाय आरोबाव लाबोफिननो लोगो जानानैहाय खामानि मावनो नागिरबावखो जोबोद दुखुनांथाव अब्ला हाग्रामा महिलारि सारा मा सानमारदों बिथाङा बर' हारिखौहाय गोजावहोनो सानदों ना फोजौलांनो सानदों रायजो दिनै बे नब कुमार सरनियाखौहाय सासे ट्राइबेल नङा नन ट्राइबेल हारिनि मानसि होननानैहाय बिनि सार्टिफिकेटखौबो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय BPF पार्टिखौ सापर्ट खालामग्रा माखासे मानसिफ्रानो केन्सेल खालामनानै होखाबाय इलेक्शननि सिगां MP इलेक्शननि सिगां आरोबाव बेबायदि मानसिखौनो दिनैबो BPF पार्टिया आरोबाव बिसोरजोंनो लोगो जानानै खामानि मावनो होननानै बुंबावबाय जोबोद लासिंसिंखा दा बेनिखायनो आं बुंबाय थादों BPFनि थांखिया बर' हारिखौहाय गोजौ लेभेलाव लांनायनि नङा बिसोरनि थांखिया 1500 कोटी थाखानि सायावसो नोजोर दा बिसोरनि बायदिब्ला बर' हारिया जौगानायनो नङा रायजोफोर दा BPF पार्टिया मा सानमारदों आं एसे जोबोद गोजोननाय मोनदों BTC इलेक्शना सेप्टेम्बर अक्ट'बरसिमहालागैसो जाहैगोन होननानैहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों नाथाय BPFनि जि दैदेनगिरि BPF पार्टिनि जे हाग्रामा महिलारि सार बिथांमोना UPPL पार्टिनि CEM प्रमोद बर' सारखौहाय थाबैनो इलेक्शन खालामनानै होजानायखौहाय लुबैदों जाहोना मिथिगौ ना बैसिमहालागै सेप्टेम्बर दानसिमहालागै खिजाने जेलाव थानाङा इन्देबिफ्रा जेलनिफ्राय गयो खोमा आरो जायफ्रा मोननो गोनां बाखिफोर दंबावो इन्देबिफोरनि बिथांमोनाबो मोनजोबनानै BPF पार्टिखौ नागारनानै UPPL पार्टिजोंहाय सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना गिगासिनो दङ रायजोफोर मिथियो दा एनडिबिफोरनि जेलाव थानायनिफ्राय गयोब्लानो BPF पार्टिया ना गोरान राननाय बायदि जों रानगोन नायबायल' था नोंसोरो दिनैहाय जोङो इसिबां मोजां UPPL सरकारनि 5 बोसोरसिमहालागै खुनु दावराव दावसि गैयै संसार सालायनायखौ नुखाबाय गुबुन गुबुन देशनि मानसिफ्राबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बर' हारिनि बे BTR एकर्डनि गेजेरजोंनो सानसे नङा सानसे बड'लेण्डआबो ग्रेन्ड जाहैगोन दा जोंनि बिनाय डिमान्डआबो सानसे नङा सानसे जाफुंगोन जेरै जों तेलेंगानाखौ नायो तेलेंगानाया गावसोरनो गोरों गोरा थानायनि थाखाय भारत सरकारा आलादा हादर हगारनानै होबाय दा अब्ला जोंहाबो जुदि बेफोरबायदि गोरों गोराया एभेलेबेल थायोब्ला MLA MPफ्रा थोजासे थायोब्ला अब्ला जोंनोबो भारत सरकारा हगारनानै होनांगोन नाथाय BPF पार्टिनि जे साननाय हनाय
जि बिथांमोननि खामानि मावनाय बेखौ नायनानै आं ओरैबायदि आसरित मोनो समावहाय बिथांमोना मात्र फैसानि सायावल' सोनारो आरो बिपिएफखौ सापर्ट खालामग्रा मानसिफ्राबो मात्र मोननैखौल' जोङो बासन होनायखौ नुयो कमेन्टफ्राव नाय नोंसोरो कमेन्टआवबो मात्र मोननैनिल' साख्रि मोनदोंनो साख्रि मोनाखैनो उमुकनो इदि होदोंनो थुमुकनो इदि होदोंनो नैबेबायदि बाथ्राल' नाथाय बर' हारिखौहाय जौगाहोनो थाखायब्ला बर' हारिफोरखौहाय दैदेनलांनो थाखायब्ला मा खामानि मावनांगौ बिनि हाग्रामा महिलारि सारनि मेलेमावहाय गैयानो खोमा दा आं बेखौसो सानदों रायजो मा मावबोखो 17 बोसोरावहाय मात्र मानसिफ्रा बुंबाय थायो हाग्रामा महिलारिया जोबोद खामानि मावदों आंनि नोजोरावथ' नुखाखै आं जेबो नुवाखै आं बुंगोन हाग्रामा महिलारि ब्रिजखौ मावदों आरो बे क'क्राझारनि आं बुंखांखाबाय बेखौ आं बुंला आरो बाखि हारिखौहाय सिनाय होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा मा मावा दा बर' हारिखौहाय भारत संबिधाननि 8 सिडुलावहाय सोसननो थाखाय बिथाङा बै समाव थांखि लादोंमोन नाथाय खामानिखौ मावाखै अब्ला बेसिकेलि 19 बोसोरसिमहालागैबो जुदि बर' हारिखौ रावबो सिनायनो रोङाब्ला सासे गोख्रों दैदेनगिरि लिडार थासेयावबो जों बर' हारिफ्रा बयजोंबो मुगैजायोब्ला अब्ला बिनिफ्राय गाज्रिसिन मा दङ दा फैबाय थानाय समखौहाय थांखिनानैहाय स्टेजआव गसंनानैहाय बुंनो हानायखौनो आं माब्लाबाबो नुवाखै बिपिएफनि सिटखौहाय आरो बे माखासे बिजों दैदेनजानाय जायफ्रा बिनि खिबु थाबायफायोना बिक्रम दैमारिमोन बायदिया प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया रिन्जयमोन बायदिया कास्टम बसुमतारीमोन बायदिया बिसोरथ' जेबो खामानि गैया बिसोरो मात्र होख्रावनोल' गोरों रायजो राजाफोरखौहाय थगाय बाथ्रा बुंनानै होनोल' गोरों बिसोरो मा रोंगौ बिसोरो गासिबो एरख'जानाय गोजाखा अब्ला गोदी गोला जमायनानै थानाय गाज्रि मानसियासो बिपिएफआव जमा जायो होननानैहाय आं सानदों रायजोफोर जेराव बिपिएफनि एमएलए एमपि एमसिएलएफ्रानो गैला अब्ला सोरखौ लानानै हाग्रामा महिलारिया दुगा जाबावखो एक नाम्बाराव जुदि बिपिएफआ दङमोनब्ला मानो 5 बोसोरसिमहालागै जेनबोनो गोनां जाखो बेखौनो नोंथांमोना नाय दा बेखायनो आं बुङो बे एनडिएफबिफोरनि जेलाव थानायाल' बाहेराव फैदों अब्लानो बिपिएफआ ना गोरान बायदि रानगोन बिसोरो आरो मोनसे बाथ्रा बुंनो सानबावदों आं रायजोफोर जोबनायावहाय गोबाङानो बुङो इउपिपिएलनि मोजां बाथ्रा बुंनानै होग्रा बा हारिनि थाखाय मोजां भिडिअ लाबोग्राया नोंल' होननानै सोरबा कमेन्टआव बुंहरो गुबुन इउटुबारफ्रा मानो बुङा होननानै बुङो दा बेनिखायनो आं बुंनो सानदों रायजोफोर सिनियर इउटुबार्सफोर गोबाङैनो दङ बिथांमोना गासैबो अपोजिशन पार्टीनि सापर्ट गोजा बिथांमोननि साननाय हनाया मात्र गावनि चेनेलखौहाय भिउज खालामनाय बेल'सो थांखि नोंथांमोना नुनो मोनदों सासे इउटुबार्स दङ आं नामखौ बुङा इउपिपिएलआ माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला लोगो 1 घन्टानि गेजेरावनो बिनि भिडिअआ ओंखारफैगोन नैबेबायदि सासे इउटुबार्स दङ इउपिपिएलनि एगेन्स्ट बिथाङा गावखौहाय सिखमायो नाथाय बिनि गोसो सिङावहाय इउपिपिएलखौहाय बियो मोजां मोना आबसुखौबो मोजां मोना बे मानसिया आरो माखासे इउटुबार्सफ्रा इनडाइरेक्टलि भिडिअ बानायनानैहाय सोरखौबा लाजि फोनाङो बेल'सो बिसिनि खामानिया बाखि जेबो गैया रायजोफोर स' रायजोफोर भिडिअआबो बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि